खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 7 फेब्रुवारि 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। चिरां जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। चिरां जिल्लानि रिपु हाग्रा ओनसोलाव होस्रांजानाय जाथायखौ बिथा खालामनानै काजोलगाव धरना खालामनाय समाव PPI दोलोनि रायजोआरि आफादगिरि ललित पिगुखौ ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि थाखाय एबा राव बुंनायनि थाखाय पुलिसआ एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला SP राजेन सिंह बिथांखौ सोबानाय दायाव पिगु बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै दुंहाव थासारि खालामदों। मोनसे मुगैथाव आरो दुखुनांथाव खास्रि बिस्रि जाथाय। बे जाथाया जादों गुवाहाटी नोगोरमायाव। गुवाहाटी नोगोरमानि बिरुबारि ओनसोलनि सिङाव थानाय निजरापाराव सासे 49 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। हिनजावसा गथ'आ जेब्ला गावसा न'आव हारसिं दंगासिनो दंमोन अब्लानो दुथां सुबुङा बेसा न'आव थांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उनाव गासैबो जाथायखौ हिनजावसा गथ'आ न'खराव फोरमायनायनि उनाव न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनाय जायो। नाथाय दायनिगिरि दुथां सुबुङा बे समाव न'निफ्राय खारखोमानानै दङ। दायनिगिरिनि मुङा जाबाय दिगान्त दास। दा बेखौ अदेबानि दिगान्त दासखौ नागिरगासिनो दङ। दिनै चिराङाव एभिक्शन खालामबावगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि हाग्राखौ आयेननि बेरेखा सिफायनानै थानाय खैराबारि आरो 3 नं फाथैबारि बे मोननै गामिखौ दिनै होस्रांदों। हाग्रा बिफाननिफ्राय मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। खालामनो थांगासिनो दिनै मा जायगाखौ एभिक्शन खालामनाय जागोन? दिनैहाय जोङो खराइबारि आरो 3 नाम्बार फाथैबारि बे मोननै जायगाखौ जों टारगेट लादों। जायफ्रा गोदानै हाबफैनाय बे मथे जों अलरेडि सार्भे खालामबाय आरो खराइबारिनि जायनाखि नेपालि एरिया आरो आदिबासि एरिया बिसोरखौ जों खालामगोन। बेखिनियानो जोङो खोनानो मोन्दों बिथांमोना एसे एग्रेसिभ टाइपनि माबा खालामगोन होननानै। नोंथांमोना माबायदि एक्सन लागोन? नायगोन, जों नायगोन। बिथांमोननि गासिबो डाटाखौ जों लाजोबबाय अलरेडि। साफ्रोमबो सोर बिथाङा माबेनिफ्राय फैदों बेनि कमप्लिट डाटाया जोंनाव दंजोबो। दा जों नायगोन आरो बिथांमोनखौ होखांनायनि उनाव बिथांमोनखौ होखांनायनि उनावहाय जायफोर एक्सुवेलि आं गले गले बुंबाय थादों जायफोरा हा गैजाया बिथांमोननो हानि बेब'स्थाखौ सरकारा खालामनानै होगोन। इतिमध्य अलरेडि बियो सावरायगासिनो दङ। जोंनि BTR सरकारा बेखौ गोख्रोङै राहा लामा लाफिननो थाखाय सिन्था धारना खालामदों। आरो जायफ्रा लकेल, जायफ्रा हा मोनखानाय, जायफ्रा हा दंखायो बिथांमोननोथ' हा होनाय जानाय नङा पुनराय। बेखिनियानो। गोबां मानसिफोरानो बुंसोदोंखि न' लुखांनायनि उनावसो मानो एभिक्शन खालामो, जेब्ला हाग्रा सिफायजेननाय बे समाव मानो हाग्रा बिफाननिफ्राय होबथाया होननानै गोबां मानसिफ्रानो बुंदों। बेनि सायाव मा बुंसोदों? बेफोर जायगाफ्राथ' अलरेडि बे रिस्ट्रिक्टेड एरिया, बेफ्राव खुनु सुबुंफ्रानो हाबनो हाया, एक्सुवेलि हाबनो मोना। जोङो गोबांबार बिथांमोनखौ वार्निं होआखै नङा, होदों। बिथांमोनहा मिसा बुंदों। जों गोबां जेब्ला बेसर खुबैनो लाजेनदों बै समनिफ्रायनो जों बिथांमोनखौ बादा होदोंमोन, खिन्थु बिथांमोनहा मानियाखै। माबा दै खुरखा जानाय, माबा हा गैजाया होननानै बिथांमोनहा थानो लादों आरो। नोंथांमोना मा बेटेलियननिफ्राय रेडि जानानै दङ? दिनैहाय SSB आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय जोंनाव ADC सार फैगोन। लोगोसे हल्टुगाव डिभिसन आरो चिरां मोननैजों लोगो नांनानै दिनैनि बे एभिक्शननि हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।